जोंनावनो गामियाव सिखाव हाबगासिनो सारमोना सिखावखौ हमनो गारना गुबुन मानसिखौसो नागिरफैबाय माथों थैनाय थांनायनि गिनाय ना मान सनमाननि जिंगा सिखावनि सायाव सिखाव जागासिनो दङ थेवब्लाबो नोंसोरो गावजों गाव गोरोबलायना थानो रोङा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा बड' सावथुनखौ मोजां मोनो एबा अनसायबोगासिनो दं नोंथांमोननि थाखाय आं मोनसे मोजां खौरां लानानै फैदों बेनो जाहैबाय खांख्राइ बड' कमेडि थ्रिलार मुभि बे बड' कमेडि थ्रिलार मुभिखौ निउब' एपआव 29 मार्चआवनो रिलिज खालामबाय बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायो नोंथांमोनहा निउब' एपखौ डाउनलड खालामदो जायफ्रा दासिमबो डाउनलड खालामाखै डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामदो आरो बे खांख्राइ बड' कमेडि थ्रिलार मुभि नोंथांमोनहा बेखौ नायदो अनलि 100 रुपिस नोंथांमोनहाथ' ओरैनो सिगारेट सोबनाय जानाय लोंनाय थांखु बायनाय जौ सिगारेट पार्टि जानाय सिख्लाफोरनो जाहोगारलाबायनाय बेफोरावसो ओरैनो गारलालाबायो 100 रुपिसल' जुदि नोंथांमोनहा बे खांख्राइ बड' कमेडि थ्रिलार मुभिखौ निउब' एपआव नोंथांमोनहा जुदि नायोबा गोबांथार बेबायदिनो प्रडिउसारफ्रा एबा डाइरेक्टरफ्रा बा फावखुंग्रि एबा फावखुंगुर बिथांमोनहा थुलुंगा मोनगोन आरो साबसिननिफ्राय हामसिन बेबायदिनो जोंनि बे बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनायाव आरो हेफाजाब होनो नाजागोन बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय नोंथांमोनहा बे खांख्राइ बड' कमेडि थ्रिलार मुभिखौ नोंथांमोनहा निउब' एपनिफ्राय नायदो अनलि 100 रुपिस बेनिफ्राय सानथामनि थाखाय भेलिडिटि नोंथांमोनहा दासिमबो बे निउब' एपखौ डाउनलड खालामाखैबा डाउनलड खालामदो मानो होनबा बे निउब' एपआ बर' गथ'फोर दिरुननाय जोंनि बर'नि फार्स्ट OTT प्लेटफर्म जेसेबांखि बर' सावथुनफोर दङ बे निउब' एपआव आपल'ड खालामनाय जायो नोंथांमोनहा बेखौ पे खालामनानै नायनो हागोन आरो 100 रुपिसल' बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय नोंथांमोनहा बे निउब' एपखौ डाउनलड खालामदो रेजिस्टार खालामदो आरो जेसेबांखि बर' मुभिसफोर दङ नोंथांमोनहा नायदो बे निउब' एपनिफ्रायनो जोंनि बर'फोरनियाव दासिमबो OTT प्लेटफर्म गैया बे निउब'आल' बेनि थाखायनो नोंथांमोनहा थुलुंगा होदो जाहाथे जायफ्रा बे निउब' एपखौ क्रिएट खालामदों बिथांमोनहा आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हानाय बायदि आरो जोंनि बे सावथुन मुलुगखौ जौगाहोनायाव हेफाजाब होनो हानाय बायदि आं बेखौनो बुंनानै गुरैयै नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय गोजोनथोंसै खुलुमबाय ओइ आमाय मोजां जायगायावलै नोंना लागाव थै आं सिखाव थेखाव जेबो मिथिया गामियाव सिखावल'सो नांगोन गामियाव सिखावा सानैल' दं आं थासान्दियाव बे गामियाव माब्लाबाबो पुलिस फैनो हाया आंनि खाथियाव एसां साहस दङ नोंखौ दिन दामफोजोबगोन आं बे गामिनिनो मोनसे सल' खोन्थानि जेराव मिथिंगाया सोमखोर मानसिफोरा गुबुंले गामियाव सिखावनो बिसोर बेसेबां फैसा होदोंमोनलाय 20 लाख लाइमोन सेंग्राफोरनि बुथुवा मेलेम हले गोसोनि आरजायै खोथा नाथाय सानसेखालि दावराव दावसिनि गेजेरावनो सोमजियो मोनसे गेदेर सोंथि आरो बिदिनो सल'आ जागायो जोंनावनो गामियाव सिखाव हाबगासिनो सारमोना सिखावखौ हमनो गारना गुबुन मानसिखौसो नागिरफैबाय माथों थैनाय थांनायनि गिनाय ना मान सनमाननि जिंगा सिखावनि सायाव सिखाव जागासिनो दङ थेवब्लाबो नोंसोरो गावजों गाव गोरोबलायना थानो रोङा हांसो गोमानाया मांखानायनि बारा जालांबाय बेनि हिसाबा बोरै बाहागोआ सोरनिबा मोननो लुगैयो सोरबा मुङा गुबुननि नाथाय सिनायथि होयो सोरबा सोलो बाहायनायनि गैया आंखाल लोगोआनो जायो सुथुर आरो सुथुरानो जायो लोगो
गोसोआथ' गोबां साननायफोराबो गोख्रों नाथाय खामानियाव लाथिख' थेवबो बिसोरो साननैसो थरजों नाजानाय होगारा आं गावखौनो गाव फोथायनो गोब्राब मोनदों नोंसोर जे मानसि बुथारलायनो हानाय जाबाय बे फैसाया नोंनिल' नंला जोंनिबो केनेगै आंनि खर'आव मोनसे बुद्धि दं मोनसे बुद्धि दोङो बिमा फैसाखौ जेरैखि जाया मानो बेनो हरफिनथारनांगोन खांख्राइफोर